नै लोगोफोर दा मैथा बांगालजों ना जानोसै लोगोफोर नै ना नै बिदैबो दङ नै बिदै आरोना नै यो बिदै लोगोफोर मैथा बांगालजों ना जानोसै नै बेयो आरो माबा नाथुरजों ना फिसा गोरलै गोरलै आरोना मैथा बांगालजों ना जानोसै बिराद गोबावजों दिनैसो जानोसै आरोना लोगोफोर नै बिराद गोथाव जागोन आरोना बियो आबौआबो जागासिनो दङ नै ना आबौ गोथाव नामा जागासिनो आबौआ दा आंबो नै जानोसै बिराद गोथावलै मैथा बांगालजों ना दिनैसो जाबाय बिराद गोबावजों लोगोफोर नै बिदैया नानि बिदै नै वाव वाव नाथुर नै नाथुर जानोसै दा नानि बिदैखौ गोथावथार जागासिनो जागासिनो लोगोफोर जाबाय था लोगोफोर नोंथांमोना ना नाथुर नै दायो नाखौ एवफ्रामनानै लाबाय लोगोफोर नै नाखौ एवफ्रामनानै लाबाय आरोना नैबे ना खर' नै बियो ना आरोना ओमफ्राय नै मैथा बांगाल मोननायो मैथा बांगालजों नाजों संनानै जानोसै आरो नै एवफ्रामना लाबाय नैबे ना खर' ओमफ्राय नैबे ना फिस फुरा फुरा दा नै मैथा बांगालजों संनोसै संनानै जानोसै लोगोफोर नोंथांमोना नायदो नाखौ गोथाव नुखायो माथो नै गोथाव नै दायो जबनानै एसेल' जाबाय आरोना नैयो मैथा बांगाला एसेल' जाबाय नै नाया ओंखाम संग्राखौ नायनोबा नै आबैसो नै ओंखाम संग्रा नै दा संगासिनो दङ ओंखाम संग्रा रान्दिनिया सानै सासेया नै लाजिनानै मोखांखौ होथेगासिनो हनै नायनो लुबैदों ना नायग्राफ्रा संग्राखौ नायनो लुबैयोना आयो मानसि बेलाय मा लाजिनो दायो मोखां खिथानो हायाखै ओंखाम संग्रा आबैया संगासिनो दङ लोगोफोर दा संगासिनो दसे उनाव जानोसै आरोना संनानै जोङो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो लोगोफोर दैखौ होबाय
मैथा बांगालाव दै होबाय आरोना नै दा नाखौ दसे उनाव होसिगोन नै बिनि उनाव खांनानै जानोसै आरोखि नोंथांमोनाबो जानायखौ नायनो लुबैदोंबा नायनो हागोन आं खिथागोन ससे नै दै होबाय दा नै नाया जानोसो लुबैबायलां गोथाव माथो मोनजायाखैबाबो गोथाव मोनलायबाय नै लोगोफोर मैथाजों ना दा मोनबाय दहाय संनाया एक्सुवेलि जों दसे उनाव जानोसै नोंथांमोना जानायखौबो नायनोबा आं दसे उनाव खिथाबथासिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लाइक दों कमेन्ट दों लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरोना नै मैथा बांगालजों ना दा नै जानायाव गोसो होगोन बिथाङा नङा होमबा बिथाङा लाइक बा सोला दे नै बा लाजलायो मोजां ना जानो लुगैदोंबा लाइक कमेन्ट खालामना हो कमेन्ट खालामनानै न'आव लांजोबगोन बिथाङा जागोन बेबो जागोन आंबो जागोन आरोना नै गोथावखागोन